ओमफ्राय नों होबाय। ओमफ्राय आं बिदिनो थाङा होनदोंमोन आं, ओमफ्राय बेयाव लिंदों इयो, ओमफ्राय आं। ओमफ्राय जाखादो, सेक्स जाखादो? सेक्स जादों ओं। बा। जेनेबा जानायालाय। मौ जानाय? मौ जानाय जानाया नोंसोर नोंबालाय मबा खोनादोंबालाय बेयावनो बेयावनो। बा फैनायाव नङा, सोर सोर बिनाय खालामनो? इ बिदो, इ बिदि खालामनो। बेनो बिदोंमोन आं। ओमफ्राय नों होबाय? ओमफ्राय आं बिदिनो थाङा होनदोंमोन आं, ओमफ्राय बेयाव लिंदों इयो, ओमफ्राय आं। ओमफ्राय जाखादो, सेक्स जाखादो? सेक्स जादों ओं। बा। दे, जानायालाय जाबाय आरो फ्राय। लोगोफोर, दिनै बे भिडिअआ फेसबुकनिफ्राय मोननाय, फेसबुकआव बेखौ मोननाय जादों। दा बेखौ लानानै आङो मोनसे भिडिअ खालामबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों दि बे भिडिअआ सोरनिफ्राय आरो माबोरै भाइरेल जानाय, बेखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन। बेखौ मोजां जुदि नोजोर होयोब्ला बेखौ गावनि लोगोफोरानो बेखौ रेकर्ड खालामनानै फेसबुकआव हगारनाय बेखौ जोङो नुनो मोनो। दिनै बेफोरबायदि भिडिअ भाइरेल जायो गावबा गाव लोगोनिफ्राय। दा बेखौनो सोरबा इउटुबारखौ दाय होयोबा जानाय नङा। दिनैहाय मोजाङै नोजोर होना नायोब्ला बे भिडिअखौ गावनि लोगोफ्रानो जास्ट रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामनानै फेसबुकआव आपल'ड खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। आं बेखौसो बुंनो सानदों दि जि जाबाय दाया जाबायानो, जखन दाया जाखांनायनि उनावहाय दिनै बेखौ बेबायदि फेसबुकफ्राव बेबायदि हगारनो नाङामोन। दा बे गथ'नि फिउचारनि खोथा दङ आरो ना, एबा सासे सिख्लानि लाइफखौ बरबाद खालामना होनाया थिग जायाखै, आं बेखौ सानदों। दिनैहाय जायफ्रा दिनै शेयार खालामदों, आं बिथांमोनखौ सोंखारिदों। आरो नोंसोरबो एसे माथा थानांगौ आरो ना, नोंसोरबो एसे साननांगौ दि जि जाबाय, नोंसोर बे बाथ्राखौ सोंनानै आरो मा भिडिअ रेकर्ड खालामनानै मानो फेसबुक आपल'ड खालामनांगौ? बे गथ'खौ सानाखै नामा? बे गथ'नि बिमा बिफा आरो बे गथ'नि जाथि खुरमा, दा नोंसोर जुदि बिदि जानायमोनब्ला नोंसोर बेसेबां दुखु मोनगौमोन, लाजिगौमोन। दिनै बे गथ'खौ बेबायदि भिडिअ खालामनानै बेबायदि फेसबुक आपल'ड खालामनायखौ आं एसेबो मोजां मोनाखै आरो आं मोजां मोना। दिनै आं बेखौसो बुंनो सानदों, जायफ्रा दिनै बेखौ खालामदों, जायफ्रा बिदि शेयार खालामदों, नोंथांमोना जुदि जायोमोनब्ला नोंथांमोनाबो सानगौमोन, बुजिगौमोन। दिनैहाय बेबायदि खेबनानै बेबायदि भिडिअ खालामना हगारजानायखाय जोबोद लाजिथाव जादों। बेयो मोनसे जोंनि हारिनि, जोंनि समाजनि मोनसे मुगैथाव जाथाय। बेबायदि भिडिअखौ आरो मालाबो उननि समाव बेफोरबायदि दाजाथों आरो बेबायदि भिडिअखौ मालाबाबो ससियेल मिडिया फेसबुकफ्राव आरो बेबायदि खेबनानै आपल'ड दाखालामथों, आं बेखौनो खावलायदों। लोगोफोर, दिनै भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, बाय। नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन, नेनानै थाबाय।